Hello guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Zuria B vlog. So दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना थाइमनेलाव नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाय बे मादैनि दखानाव सिखाव हाबखांबाय आरोना नैबे मादैनि 2-3 माससो जाबाय सिखाव हाबनाया। बे मादैनि दखाना खोदोमथलायाव अमा दानग्रानि उनावनो स' मादैनि दखानाव खमैबाबो 3 to 4 लाखसनि दख'नाफोर दंमोन आरोना बेखौनो सिखावफोरा खावनानै लाङो। सिखावफोरा अबेजों हाबामोन आरो मादैनि दखानाव मा दख'ना दं आं बेखौ नोंथांमोननो देखायलांगोन। स' नोंथांमोना नायलांदो थुदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नै मादैनि दखाना नैबेयावनो खोदोमथलायाव अमा दानग्रानि खाथियावनो नैबे मादैनावनो नै दख'ना दखाना सिखाव हाबदोंमोन आरो नै मादैया दासिमबो जेबोखौनो बिनाखैना जेबो मोनफिनाखै दाबो। ओमफ्राय नै सिखावा अबेजों फैदों नैबे दरजोंनो फैदों आरोना सिखावफोरा नैबेजोंनो हाबफैदों बेक साइडनि दरवाजाजों बेजोंनो फैदों आरोना गासिबो लांजोबखादों दख'नाफोरखौ नैबेजोंनो माने बे दरा प्लाइबर्डनिमोन आरो ओमफ्राय दायो मोजाङै खालामफिनबाय दरखौ। ओमफ्राय फै मादैनाव मा दख'ना दं एसे देखायनि। मादैनि नैबे बक्सआव फुलजोबमोन आरोना दख'नाफोरा बेयाव दोननायफोरखौनो सेस लांजोबदों आरोना। बेसेबां होनो मादै बिसोरखौ बेसेबां? 1800 2500 ओमफ्राय माबा 2800 बेयावनो 600 दं। नैबे 1200 नै दामा खमथार आरो लांफैबा खमायबावगोन मादैया खमायनानै हरबावगोन। नोंथांमोनाबो लांफै बे दखानाव। ओमफ्राय नैबे ओरैनो बिदन ना बिदिफ्रा मास्राइसआव मायदि दानो मास्राइसआव मायदि बेसेबां बिदिया? 900 बे फास्रायालाय? फास्राया 250नि नैबे बेसेबां? नैबे 1800 नैबे ओमफ्राय बे 2000 नैबे आराय नैबे 3 ना? गिदिरा 2 बे 2 बे 3 औ 300 नैबे मुसारि बे मणिपुरिनि बे मादै बैग्रिनि फिसाया बे बेगा बेसेबां मोनो? बेगा बे 400 350 ओमफ्राय नै साननैसो जाबाय क'क्राझारावनो नैबे MP ज्वेलार्सआव सिखाव हाबदों आरोना बेयावबो हाबदों आरोना खमैबो 30 to 40 लाखसनि सनाफोर दंमोन। मानसिफोरनि दाहोनो होफैनाय सनाफोरबो दंमोन। बिथांमोना लन लानानैसो बे दखानखौ होदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो जोबोद दुखुनि बाथ्रा ओमफ्राय बिदि खावनानै लांजानानै ओमफ्राय FIR खालामदों ओमफ्राय FIR होदों ओमफ्राय दासिमबो जेबो मोनथ'नाय जायाखै आरोना खौरां मोनथ'नाय जायाखै। ओमफ्राय सिखावखौ हमनो मालाय बहाना बिदि सनाखौथ' मोनफिननाय नंखाला इम्पसिबोलखा। ओमफ्राय स' बिदिनो नोंथांमोना बि केयारफुल आरोना जायफोरा बिदि दखानफोरबो होयो मोनाफोराव बिदिनो नेग्रा दोन आरोना मोनाफोराव एसे मानसि थानाय नुबा बिदिनो सिखावफोराबो एसेबाबो फैनो गिगोन आरोना साहस थाया बांद्राय। बेखायनो दखानफोराव नोंथांमोना मानसि नेग्रा दोन आं बेखौनो खावलायो नोंथांमोनखौ। स' आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम अननानै प्लिज। स' एसेनोसै गोजोन्थों।